सक्सेसआ प्राइवेट आरो सरकारखौ सिनाया सक्सेसआ गावनि सायावसो नैबे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै नोंथांमोना निस्सय एसेबाबो हमनो हादों आरो नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय बे जाहैबाय मिजिंसा नार्जारिनि कामान्डेन्टआव बिथाङा साक्सेसफुल जानानै फैनो हादों मारै होनना बुङोबा बिथाङा बार नाजानायनि गेजेरजोंबो खेबब्रै फेल जानायखौ गोसोखौ दाद हमथानानै लानायनि गेजेरजोंबो दिनै बिथाङा 5थि खेब ट्राइ नायबावनायाव कामान्डेन्टआव साक्सेसफुल जानानै फैनो हाबाय जोबोर गोजोनथाव बाथ्रा जोंनि बर'फोरनि गेजेरनिफ्रायबो अर्थात बिटिआर ओनसोलनिफ्राय जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय सासे कामान्डेन्टआव मुं लानानै फैबाय नाजानाय थायोब्ला बयहाबो बिदिनो जाफुंसार जायो बेखायनो नोंथांमोननो आङो बिनि फुललि डिटेल्स भिडिअखौ होग्रोनि बिनि उनाव नोंथांमोनजों आङो जोबथाराव सावरायफिनगोन आरो नोंथांमोना माब्लाबाबो दासान जे बेफोरबायदि नङा होननानै साननो नाङा बे मोनसे मटिभेट होनायसो नोंथांमोनखौबो जोंनि जिथुनाखि बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला एबा इयं जेनेरेसनखौ माब्रैबा मोजां फारसे आवगायहोनो हागोन आरो माब्रैबा जोङो दाथि गोसोखौ हमथा होनो हागोन नैबेनि सोमोन्दै दिनै मिजिंसा बसुमतारी बिथाङा खुद गावनो फोरमायदों लोगोसे बिथाङाबो इयुन फिउचारखौ मोजां जाजानो लुबैनानै नोंथांमोननिसिम खावलायदों माने इयुनाव जाहाथे मोजां जायोब्ला बयबो खनसे खननै किसुमाना जोंनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि दङ जे खेबसेसो जोंहा 5 क्लासाव 6 क्लासाव 7 क्लासावनो जा बा मेट्रिक फाइनाल लिरनायावनो जा खेबसेसो फेल जाबानो जोंनि बर'फ्रा मा होनो फरायफिननो गोसो गैयै जायो बा गोसो गुदुं गैयै जायो आरोखि डाउन जानानै होयो दा नोंथांमोन बेफोरबायदि साननो नाङा जोंनि बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बा आदा बाजैमोन नोंथांमोनाबो किसुमाना मेरिट जाखांनायनि उनावबो फरायनाय फारसे गोसो होगासिनो दङ नङा होमबा दा नोंथांमोनखौबो आं सानो नोंथांमोना नोंथांमोननि मिजिंखौ एबा थांखिखौ होसोफुंनो थाखाय नोंथाङा बारे जुजिनांगोन मानो होनना बुङोब्ला धैर्यनि फिथाइयासो गोदै एबा गोथाव जायोनो बेखायनो नोंथांमोना धैर्य हमनानै खननै खनथाम खनब्रैयानो फेल जाथों बा खनबायानो फेल जाथों नोंथांमोननि नाजानाय थायोब्ला सानसे समाव नोंथांमोना जि सिमां सुजुदों बे सिमाङा साक्सेसफुल जाफुंगोन बेखायनो आं सानो नोंथांमोननो भिडिअखौ होना होग्रोनि नोंथांमोना नायनानै जेन बुजिनानै लाग्रो हायो बिनि उनाव आं नोंथांमोनजों सावरायफिनबावगोन बेसे फेलार जाया आं टटेल खनब्रै फेलार जादोंमोन आंनि 5th एटेम्पआव आं साक्सेस जानो हादों नोंथाङा फेलार जानाय समाव गोसो बायदोंमोन गोसोआथ' साननै सानथाम बायदोंमोन जि समाव रिजाल्ट फैयो बै समाव एसे दुखु मोनो ओमफ्राय आरो आं गावखौनो हमथाबाय गावखौनो सामलायनानै आरो नाजाबावनो थाखाय आं माने थियारि जादोंमोन आरो मानो होनबा जायनोखि न'खरनि जेंनाखौ आंनो जेब्लाबो खोन्थाहरामोन जिखिनि प्रब्लेम जायो आगैमोननि बा न'खरनि ससियेल इसु जायो बे हारसिं सल्भ खालामनानै आंखौ जेब्ला मटिभेट खालामदोंमोन ओमफ्राय आंनि सिनियर्सफोर आंनि अफिसारफोर जेब्लाबो आंखौ मटिभेट खालामदोंमोन आंनि फरायनायाव आंखौ एसे जुदि टाफ शेड्युलावबो आंखौ समाय होदोंमोन प्रिपेरेसन खालामनो थाखाय बिनि थाखाय आं क्रेडिटखौ सानैनोबो होनो नंदों बिनि गेजेराव आं आइखौ बांसिन क्रेडिट होयो आरो बे आंनि साक्सेसआव बे लेभेलखौ नायोबा आं बेखौ नंखाय होननानै सानो मानो होनबा प्राइभेट आरो सरकार सक्सेसआ प्राइभेट आरो सरकारखौ सिनाया सक्सेसआ गावनि सायावसो नों बोरै नाजादों फारागथि थाया नोंनि टिचारा जेरैबायदि गाइड होदों नोंनि न'खरनि बिमा बिफाया जेरैबायदि गाइड होदों नों गावनि नाजानायजों बेसेबां नों माने खस्थ' खालामदों बेसेबां एफर्ट लगायदों नों गावनि सिमांखौ मोननो थाखाय बेनि सायावसो सोनारो साक्सेसआ प्राइभेट स्कुल बा सरकारि स्कुल बेनि जेबो लोब्बा गैया गोब्राबथ' आंनि बे इनिशियेल स्टेजाव आं गोब्राब मोनदोंमोन मानो होनबा बिङो बर' स्टुडेन्ट आं एसे कमिउनिकेसन स्किल माने इंलिशआ मोनसे प्राइमारि साबजेक्ट जाहैयो माने कम्पिटिटिभ लेभेलाव गासिबो माने इन्टारभिउनिफ्राय रिटेन एग्जाम इंलिश जायो आरो जिके नेशनेल इसु इन्टारनेशनेल इसु जों माने जेबो मोनथियामोन सरकारि स्कुलाव फरायनानै जेनेबा बेखौनो बुंदों आरो गावनि नाजानायनि सायाव आं एसे बे एग्जामखौ उथ्रिनो हादों गोब्राबमोन खिन्थु आं नाजायै बिनि थाखाय आं खनब्रै फेल जानो गोनां जादों बे नाजानायनि गेजेराव आं माने दिनै जाफुंसारनो हादों आरो नोंथांनि सिमा नैबेनो जोबथा नामा दा जे लिउटेनेन्ट जानानै सिमाङाथ' जोबथा नङा सिमांखौ जेब्लाबो नुबाय थायो लेफ्टेनेन्ट जानायनि उनावबो आंना रेंक बारायलांनो थाखाय गोबां आनजाद दङ गोबां फरायनांगौ जायो लेफ्टेनेन्ट जागोन दिनै लेफ्टेनेन्ट गाबोन केप्टेन मेजर लेफ्टेनेन्ट कर्नेल रेंक स्ट्राक्चार बारायलांबाय थायो खिन्थु बे रेंकखौ मोननो थाखाय बो फरायनो गोनां जायो गोबां एग्जामखौ माबानो गोनां जायो उथ्रिनो गोनां जायो बेखौथ' नाजाखानांगोन बेजों नाजानायजों लोगोसे आंनो आरो माखासे रेसपन्सिबिलिटि दङ अफिसार जानायजों लोगोसे आंना माखासे रेसपन्सिबिलिटिया बांलाङो बेजों लोगोसे नों फरायनांगोनबो आनजादखौबो उथ्रिनांगोन लोगोसे डिउटिबो मावनांगोन बे जाहैयो आरो नोंथाङा नाजाबावगोन
जोबजासिम जेसेबां सान अखाफोर थाजासिम आं नाजाबाय थागोन गावखौनो डेभेलप खालामनो नाजाबाय थागोन आंजों लोगोसे आंनि साब अर्डिनेट्स आरो आंनि बिनानाव फंबायमोन गामिनि सुबुं गथ'फोर फरायसुलिफोर बिसोरखौ आं मटिभेट होलांबाय थागोन इयुनाव माने साक्सेस जालांनो थाखाय दायो नोंथांमोना निस्सय खोनासंजोबनानै बुजि मोनखादों नङा होमबा बिथाङा जोबोर मोजां मटिभेट होदों एबा साजेसन होदों जाहाथे जोंनि फिउचारनि इयुन जेनेरेसना मोजाङै नाजायो आरो गाव गावनि सिमां एबा थांखिखौ जाफुंसार होनो हायो लोगोसे बेल' नङा जे अनलि गाव फरायनो होननानै गावहाल' थांखि थायो बे नङा बे गथ'नि सायाव जाय गथ'आ फरायगोन जाय गथ'आ नाजागोन बिथांनि सायाव न'खरनि बिमा बिफा एबा जाथि बंस'जों लोगोसे गामि एबा ओनसोलनि एरियानि बा फरायनायनि थांनाय जिथुनाखि गुदि फरायसालि बा एम इ स्कुल नै बेफोरनि टिचारफ्राबो बा गामिनि रायजो राजाफ्राबो बिथांनि सायाव माखासे मिजिं थायो जे बे गथ'आ मोजां फरायनानै इयुनाव बा फिउचाराव मोनसे मोजां खामानिफोर मोनबा हामगौ साख्रि बाख्रि मोजाङै मोनबा हामगौ गथ'नि साननाय हनाया मोजां जाबा हामगौ होननानै बयबो नाजायो गामियारिनि ओनसोलनि गासैबो बर' सुबुंफ्रानो बा संसार नाङै बर' सुबुं हारियानो गासिबो मोजांखौ लुबैयो थिग बेफोरबायदिनो जोङो दिनै मिजिंसा बसुमतारिया जेरै गावनि नाजानायनि गेजेरजों खनब्रै फेल जानायनि उनावबो बाथि खेबाव बिथाङा जै जाबोनो हादों एबा देरहासार जाबोनो हादों नङा होमबा बेनो मोनसे बर' हारिनि गोग्गाथाव खौरां आरो नोंथांमोना निस्सय मिथिखागौ बेल' नङा जे जोङो दिनै गथ'फोरखौ फोरोंनायाव आङो बिमा बिफानि सायाव बुंनि बेबाराव गार्जेनफोरनि सायाव जोङो दिनै सासे गथ'खौ फरायबाय थानाय समाव बा फोरोंफुबाय थानाय समाव बै गथ'नि आखायाव रां रुफा बांद्राय लाब्लाब साबसाब होनाया बे जोंनि बिराद गिदिर गोरोन्थि जागोन मानोना गथ'हा बहा मा खालामहैदों मा खालामहैयाखै बे गथ'आ बबे लाइनजों थांगासिनो दं बबे एंगेलजों थांगासिनो दं बेखौ दायित्व होनांगौआ बा नोजोर बोनांगौ जों बिमा बिफानि दायित्व आरो लोगोसे गामियारि ओनसोलनि गासिबो सुबुंफ्रानो नोजोर होनो गोनां जायो मानोना न'खरनि बिमा बिफा एबा गार्जेनफ्रा गथ'आ मा मावदों मा मावाखै बेखौ डिटेल्सलि मिथिजोबा नाथाय न'खरनि बिमा बिफा गार्जेनफ्रा ओनसोलनि एबा एरियानि लोगो दिगिफोरनाव बा माखासे गियानि गुनि सुबुंफोरनाव एसे सोंस्लुनानै नायनांगौ जे आंनि फिसाया साइडआव एबा बाहेरायाव नोंथांमोननि नुनायाव माबाफोर गनायथावै खामानिफोर मावो नामा बा खोथा बाथ्राफोर बुङो नामा नैफोरबायदि सोंस्लुनानै जोङो नायोबा निस्सय गावनि फिसानि मोन्दांथिखौ हमदांनो हायो बेखायनो जोङो गथ'हा इयुनाव फिउचाराव मा जानो सानदों बिनि मिजिंखौबो जों मिथिगौ बा मिथिमोनो नङा होमबा बिमा बिफाया थिग जायोब्लानो गोसोआ दाग थायोब्लानो गथ'नि गोसोआबो लोरबां जानो हाया आरो बेखौनो बुङो आङो न'खरनि बिमा बिफा गार्जेनफ्रा गथ'नि जिथु सोलोंथाइया बा फरायनाया मोजां लाइनाव थांगासिनो दंब्ला जोंहा बेखौ माब्लाबाबो लाखिनो दासान एबा स्टप खालामनानै होथ'नो दासान मानोना जोंनि बिमा बिफाया गोबां ओरैबायदि दङ अर्थात जोंनि बर' समाजा गोरिब गुन्द्रा एबा न'खराव जेने थेने सोलिनो हानाय बेफोरबायदि अबस्थानि दङ थेवब्लाबो आं सानो नोंथांमोननि जानायखौ दिनै नोंथांमोना सेरसे माइरं जायोब्ला आधा केजि जानानैब्लाबो नोंथांमोना गथ'नि साननाय हनायखौ फुरा खालामनांगोन साननाय हनाय होननानै बे नङा जि गथ'आ जि थाखा फैसा बिदों जि डिमान्ड खालामदों बेखौ होनांगौ बे नङा आं सानदों फरायनायनि बागै लेखा नांगौ गाननाय जोमनाय नांगौ नैबेफोरखौ हो फरायनायनि थाखाय माबा मोनसे गोनांथि जादों नैबेफोरखौ हो आरो गथ'नाव मोजां सोंनानै लाग्रो बिनि उनाव गथ'नो खुद हायोब्ला बायनानै होयो थेवब्लाबो मानिफोरखौ आखायाव डाइरेक्ट हेन्डअभार खालामनो होनो नाङा दा बेखौनो बुङो आरोखि आं ना गार्जेनफोरनि सायाव नोंथांमोना गोरोन्थि जादों माने मा होनो हागोन आरो स्टप खालामनाय माने बे गथ'आ माने फरायनो बानाय बेफोरबायदि जाफिनो माने इयुनाव आरो बे फैगौ बाराव गोसो गुदुं जाफिननाय नङा बेखायनो गथ'खौ गाव जेसेबांसिम नाजानाय दङ गोसो गुदुं जानाय दङ बेहालागै फोरोंनो नाजानाया जोंनिनो खामानि एबा जों गार्जेन बिमा बिफाफोरनि दायित्व होननानै आं सानो दा नोंथांमोना निस्सय बुजिखागौ नोंथांमोनखौ बुंनांगौनि जेबो गोनांथि गैया आं दा बुङो लाइमोन जिथुनाखि इयं जेनेरेसन जाखांफुबाय थानाय सोलोंथाइ लाफुबाय थानाय नोंथांमोनखौ आं खावलायो बा फंबायमोनखौ बिनानावमोनखौ नानिमोनखौ गासैखौबो जोङो बर' हारिखौ फोथांनानै लाखिनो थाखायबा बर'नि कालसारखौ फोथांनानै लाखिनो थाखायबा बर'नि जोंनि जिथुनाखि कालसारफोर बेफोरखौ जोङो लाखिनो थाखायबा नोंथांमोनासो जोंनि इयुन जेनेरेसन फिउचारासो नोंथांमोननि नाजानायावसो जोङो जोंनि बर' हारिखौ फोथांनानै लाखिनो हागोन जोंनि बर' समाजखौ गोख्रोङै जोङो स्ट्रं भाबै जोङो हमथानानै लाखिनो हागोन मानोना नोंथांमोननि फरायनाय नोंथांमोननि गियान आदब खायदा बेफोरबायदिजोंसो जोङो जोंनि फिउचारखौ लाखिनो हागोन बेखायनो आङो आसा खालामो नोंथांमोना जाहाथे ओरैनो बेकाराव थायाजासे नोंथांमोना खामानिया मावनाय मावै बे नोंथांमोननि सायाव नाथाय फरायनायनि फारसे जोबोद गोसो होनांगोन दिनै जोंहा मिजिंसा बसुमतारिया जेरैबायदि जाफुंसारबोनो हादों
कामान्डेन्टआव नङा होमबा कामान्डेन्टआव बिथाङा दिनै जाफुंसारबोनो हादों नोंथांमोनखौबो आं आसा खालामो जे मिजिंसार बसुमतारी जेरैबायदि खनथाम खनब्रै फेल जासेयावबो नाजानायनि गेजेरजों दिनै कामान्डेन्टआव जाबोनो हादों आरो बिमा बिफा लोगोसे एरियानि ओनसोलनि गासै बर' रायजो राजा सुबुंफोरनि मेगनावनो गोजों महर बोहोदों बयनिबो मोखाङाव स्रां खालामना होदों मानो होनना बुङोब्ला दिनै बिथाङा बर'फोरनि गेजेराव सासे मुं मोनदों कामान्डेन्ट रुबै बा कामान्डेन्ट महरै बिथाङा न'सिम फैनानै गावनि सोलायथायखौ लाबोनो हानायनि थाखाय बेखायनो आसा खालामो नोंथांमोना जोंनि इयुन जेनेरेसन फिउचारनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन नोंथांमोना नाजानाय थायोब्ला नोंथांमोननि साननाया सानसे निस्सय जाफुंगोन आरो बे नाजानायानो नोंथांमोननि जै जागोन आरो बे नाजानायनि बा धोर्जोनि फिथाइयानो सानसे गोदै जागोन होननानै आं नोंथांमोनखौ गुरै रिकुवेस्ट खालामबाय बेजों लोगोसे आंनि बुंनांगौखौ दिनै एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना मोजां मोनदों गाज्रि मोनदों कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरदो आरो लोगोसे चेनेलखौ अननानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना शेयार खालामगोन आरो लाइकखौ माब्लाबाबो हरनो दाबाव दै